खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय बावैसो सान सिगां आरजिकर मेडिकेल कलेजाव आइजो डक्टरखौ हानजायारि जिनाहारि खालामनानै खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै मैया कलकातायाव ममता बेनार्जीनि हेंथायै नबान्ना अभियान सोमावसारनाय हानजा सुनाय हाबाफारि लादों। दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बे हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मैयानि बे हानजा सुनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा बाहागो लानायखौ पुलिसफोरा दबथायनो नाजादों, नाथाय सोमावसारग्राफोराबो फावसायनानै थायाखै। सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय कलकाता पुलिसआ लामाफोरखौ बन्द खालामना दोन्दोंमोन, नाथाय सोमावसारगिरिफोरा नारा-नाथा हाबदोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसफोर आरो सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दुङाव थासारिबो सोमजिदोंमोन। गोबां सोमावसारगिरिफोरा जोखोम जानायाबो समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। कलकाता पुलिसआ हावड़ा दालांनिफ्राय सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय दैनि केनन आरो टियार गेसखौ बाहायदों, जायनि जाहोनाव सोमावसारगिरिफोरा पुलिस आरो गावजों गाव नारला-नारसि जानायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। मैया आसाम बिधान सभा जर'खा जथुमनि नैथि सानाव दुङाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। मैयानि सानाव सदराव जिनाहारि आरो शिबसागरनि जाथायखौ लानानै दुङाव थासारि सोमजिदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया मिया मुसलमानफोरखौ आसामाव दखल खालामनो होआ होननानै गोख्रों रावजों बिबुंथि होदों। गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथिखौ जागायजेननायनिफ्रायनो हेंथा दोलोनि एमएलएफोरा थिं आरो शिबसागरनि जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रिजों बाथ्रा दान्थेलायनाय जायो। बे खोथाखौ लानानै सदराव दुङाव थासारि आरो दान्थे-बिदान्थेबो सोमजियो। गिबि मन्थ्रिया गाज्रि खामानिनि मोनसेबो जाथाया गनायथाव नङा आरो एमसिआरबि रिपर्टनि सायाव सदराव सावरायनांगौ। बेजों लोगोसेनो आफां आसामनिफ्राय आपार आसामसिम हेंथा दोलोआ मानसि थांगोन होननायखौ लानानै गोख्रों हेंथा होदों आसामनि गिबि मन्थ्रिया। देबब्रत शइकिया आरो रफिकुल इस्लामआ आफांनिफ्राय आपार आसामसिम मानसिफोर थांगोन बुंनायखौ लानानै गिबि मन्थ्रिया बेयाव रावबो थांनो हाया आरो आपार आसामखौ मिया मुसलमानफोरखौ दखल खालामनो मोना होननानै गोख्रों रावजों बुंथिदों। असमिया सुबुंफोरा बैयाव गुबुन थांनायखौ लुबैयाखै आरो बेनि हेंथायै सोरबा थाङोब्ला रैखाथि मोननाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। आरो बेजों लोगोसेनो मुसलमान दायनिगिरिफोरखौ मुसलमान उखिला हेफाजाब खालामनो मोननाय नङा आरो बेबादि हिन्दुफोरनि सायावबो थिंनि जानाय जाथायाव जाहाथे रावबो मुसलमान उखिला मदद खालामा आरो दायनिगिरिफोरा रैखाथि मोनाब्ला दाय गोनां हाबा मावनायाबो खमायगोन होननानै बुंथिबावो गिबि मन्थ्रिया। फैगौ 2026 मायथाइयाव मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि जथुम्माया चिरांनि बिजनीआव खुंजागोन। बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय मोनसे आफाद दानानै लानाय जायो। बे साखाफारा आफादनि आफादगिरि महरै बिजनी बिधान सभा बियाबनि बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, लेङाइ आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारी, कुसुम कुमार ब्रह्म, गाहाय लेंथुमगिरि शुक्लेश्वर बसुमतारी, लोगो लेंथुमगिरि समनाथ बसुमतारी, उदां बसुमतारी आरो रां लाथुमगिरि जगजित सिंह नार्जारीखौ साखाफारा आफादनि बिबानगिरिनि थाखाय सायख'यो। गसाइगावनि गुरिपालायाव थानाय शंकरदेव भिद्या निकेतन फरायसालिनि प्रिन्सिपाल राजा सिंह गवालानि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। बे फरायसालिनि हेंथायै खुद्रिसारनायनि अजद होनाय बादिब्ला प्रिन्सिपालआ फरायसाफोरखौ जानला-मानला बुनानै जोखोम खालामनाय, गावनि गोसोबादि फोरोंगिरिफोरखौ होखारनाय आरो बे फरायसालियाव जेबो गार्जेननि मेलबो जाया आरो गोबां रां जाख्ल'नायजों लोगोसेनो फरायसालिनि कमिटिया जेबो थि गैयै बायदि अजदफोरखौ लानानै फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा फरायसालिनि प्रिन्सिपालखौ होखारनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारदों। गुबुन गुबुन आफादनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय बिबानगिरिफोरखौ बरायदों सिएम प्रमद बर' बिथाङा। तामुलपुर जिल्ला नेमसुनि मावफुं आफादगिरि रुबिअ आली, हिरक ज्योति नाथ, आगु गाहाय नेहाथारि गरेस्वर आनसलिक आसु आरो बारग' लेङाइ आफादगिरि गरेस्वर फरायसालिमा फरायसा आफाद आइनुल आली, लेङाइ आफादगिरि गरेस्वर आनसलिक नेमसु, गरेस्वर आनसलिक छात्र मुक्ति समाग्राम समितिनि गाहाय नेहाथारि ममानुर आली आरो ताइबुन मुबारक बिथांमोना मैया इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। झारखन्डनि बारग' गिबि मन्थ्रि आरो झारखन्डनि मुक्ति मर्चा एबा सुंदयै जेएमएम राजखान्थि हान्जानि गागि दैदेनगिरि सम्पाय सरेनआ बिजेपि दोलोआव जयेन जासिगोन। बे खोथाखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'नो गोनांदि झारखन्डनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि क'-इनचार्ज डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबाराव ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पस्टनि गेजेरजों झारखन्डनि बारग' गिबि मन्थ्रि सम्पाय सरेनआ बिजेपि दोलोआव जयेन जागोनखौ फोसावदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला आदिबासि दैदेनगिरि सम्पाय सरेनआ दिल्लीयाव नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिजेपिआव हाबनायनि खोथाखौ मिथिहोदों। रायजोआव आरोबाव गंबा मेडिकेल कलेज गायसननो थांखि लादों आसाम सोरखारा। बेफोर जिल्लाफोरा जादों गवालपारा, माजुलि, हजाइ, हाइलाकान्दि आरो हाफ्लं। बे गंबा जिल्लाफ्राव मेडिकेल कलेज गायसननो थाखाय थांखि लादों आसाम सोरखारा। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों पुलिसआ गसाइगावआव गोबां बिबांनि हाथियारखौ बोखांनो हादों।
गसाइगावनि कुसुगाव सुदेमपुर ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों बे हाथियारफोरखौ। बे अपारेशनाव गासै मोन 10 सिंगल बेरेल राइफलफोरखौ मोननो हादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।